खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 2 जुलाइ 2025 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिया मावफुंजानायाव गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै गोसोआव गोजोननाय फैगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो हागोन समाजाव मान मोननो हागोन गोसोनि बोलोआबो दिनै बांनो हागौ मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनोबो हागोन रांखावरियाव दिनै मोजां होनजायो मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव गोबां मान मोनगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोजों दिनै बाख्नाय जानोबो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां होनजायो आयाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां न'खराव बिसि फिसायनि गेजेराव दिनै अनलायनाय फैगोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव दिनै गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुनजों नाथाय मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ नेगेटिभ साननाय फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ बेफार फालांगियाव दिनै बारा मोजां नङा होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन गुबुननि थाखाय नाथाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां
गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथां आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन गोबां खामानियाव दिनै मुखुब थागोन सोरबा मुंदांखा सुबुंजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव दिनै गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा मोनसे जेंनाजों दिनै मोगा मोगि जानोबो हागौ देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ लोगोफोरनिफ्राय हेफाजाबखौ मोननो गोब्राब जागोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोआव गोथां आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानिया मावफुंजानायाव गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोनि बोलोआबो दिनै बांनो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गुबुननिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा मोनसे जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ गोसोनि साननायफोरा देबारनांगोन रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा होनजायो नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव बारा मोजां नङा सोरजोंबा थगायजानोबो हागौ आरो गोबां खहा जानांनोबो हागौ समाजाव मान मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै सुस्रांनो थाङोब्लाबो माबा मोनसे जेंनाया फैफिननो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन सोरबा लोगोजों दिनै बाख्नायजानोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन मोनफ्रोमबो खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन गोदान खामानियावबो आखाइ जेननो हागोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन सेंग्रा सिख्लाफोरा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन समाजावबो मान मोननो हागौ गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनलायनोबो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बिमा बिफानि अननायफोरखौ दिनै मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनानैबो हागौ माबा नङा मोनसे जेंनाजों दिनै मोगा मोगि जानोबो हागौ मावनो लानाय खामानियाव माबा नङा मोनसे जेंना सोमजिनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद उसुखुथु जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों